नै गाइसमोन नै 12थायैनो बुथारना लाबोबाय जों 10थासिम नै मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12 13था नै गासिबो एम्बुआ बिजनियाव गिल'थार नै गिदिर बंग्ल' नै गासिबो अहाय ओयाव लादोलाय दा नै सिखोबाय नै गासिबो नै नायलांनो आयो एम्बुआ मेगन थेगन गलाबायलायनाय गोदासै गोदायावनो जायो इलाय नै हाइट लाबोआ मुवा साला गोबानानै नै गोदाबाय नै गोदागासिनो गासिबो नै बरिया गिदिरथार नै एम्बु नै माबानिफ्राय नागिरबाय जों 7थानिफ्राय 10थासिम नागिरबाय आरोना गासिबो जों 3 दं नैबे ओरैजाय आन्दाय जायालै आं थस सुखादों अखा सिजा नागिरबाय जों आयौ थैगोनलै बिमाबो ओरैजाय थांबाय माबा बिजनि ओमफ्राय बैयो रेल साइडथिं थांबायब्रा ओमफ्राय गैया ओमफ्राय ओरैजाय थांबाय साइथिंगुरि थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थाङासै रडि दानग्रोथों फुग्रोगोन दा साइथिंगुरि दुब्लियाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थाङासै दिनै मल मोनबोदों बैयाव माबा 13था मोनदोंबा 13 ज' साननानै होद गासै ज' साननानै 13 होनदों गलांबावदोंसो माखासे गोदोनाया दाहाय न'फ्रा फुनायासो बोरै फुयो बिग्र' हमदो बे देनजार गोराखालै बिमाबा मेजेम गखाबाय मेजेमखौबा देखाय फिस्ला होद एसेसो हास'नो नामा ब्लेडफोरजों सर माथो मोनसेयावनो 1.5 घन्टा मारै दोनथ' दा नै लानाय आखाइयाव देना हो देनजार गिदिरनो
मोनामखायो देनजार मोनामो बाया थाखासै सोमोन्दो ओरै जों माबाजों हाबबावबा बान्दबजों मा जानो मा होदो मबाइला खोमोरदो होदो बे दा खालामबाथाय जागोन बन्द' खालामसै नोंनो फुला आरोखि फुनसै खिसो गबाय हनै नैबे जों दा फुनसै आरोना बे सिनाव दोनथ'नाय जाबाय लाइक कमेन्ट साबसक्राइब खालाम दे फुनसै जों